MOTHA long live, long live, long live. TIPRA MOTHA long live, long live, long live. TWIUI MOTHA, TIPRA MOTHA, MOTHA, TIPRA MOTHA, MOTHA. ใหญ่แค่ไก่ข้าวโบราณร้านแค่นี้ก็ผักแค่นี้ก็มีแล้วก็এই জায়গাও তিনি যে তংনায় ককবরক নিউজ চ্যানেল তাই বাংলা নিউজ চ্যানেল সবাইকে অসংখ্য ধন্যবাদ জানাই এবং যত্ন বেলাকে হামবাই जों साइमानो জায়গাও তিনি आम्बासा नगर पञ्चायतनि कायसा इलेक्शन होननानै थांदोंग इलेक्शन प्रत्येकबार इलेक्शन जों नगौ जेटा তিনি खोनाका जे असम्भव निकुनो करै जों असम्भवनो सम्भव खालायमांखा जे तिप्रा मथा दफानि थानसानो तुयै बा हामक्राय हायुंनि हामक्रायनो तुयै सामुं खालायमाबाय एडिसि हापाराव बाहायनो जों नुखा गतालके कायसा पार्टी गुसनारि मालगे लगियो न जों तिनि अजागाव एडिसि हापां खावै मानखा अबहायकेनो जों तिनि अजागाव दंग तिनि 15टा आम्बासा नगर पञ्चायतनि आन्दाराव आबोनि बिसिङाव पुरसभा आबोनि बिसिङाव 3 जन जों अजागा पार्टिसिपेट खालाय दंग जों बेलायकेनो गावनि मोखांबो जों खाथुं खाजां लायजाक ताइ तिनि अजागा तिनि जे फायनाय गोबां सापर्टार रक फायजाक ताइ नगो आसुबि दंइबो बरक बाहायनो खापां स्राङै दङ अजागाव आं नुखा 3 नम्बर वार्ड तिनि बाउलिया बस्तिनि बुकुट जुगतिनि सेबाकलय बरनक नायनायदि बबो मोखां गोसोंजाक तामोंखे जों आबनो तेबो मासों सारिलायनाय 4 नम्बर वार्ड शान्तिपारा आजागासिनि तापो अनिमेश देबबर्मा बबो हायना सलाका हामा सिगलाख ओंखाय आसा दङसों कायसा दङसों 15 नम्बर वार्ड जहरनगर रिंकुमक बन बाहायनो जों बेलायकेनो गोस्रां नुगो गाहाम नुगो बाहायकेनो जों बसकांनि साल दिनै दाबुक जे इलेक्शन पार्टिसिपेट खालायनो थांतानिवो आं जत लुकुरकनि थानिवो बरकनि उन्दै गयनानि थांगो फायदि जों बरकनो गोबां बुद्रिउइ जों बन कप्लाय खालायनाय बरक तामनो जों अजा कप्लाय खालायमेनो अर्थ बुबाग्रानि नक फैनो जों हुमानि खालायनाय जों अजागाव बरक तामनो कप्लाय खालायमेनो अर्थ अजागानि जे लिडिं पार्ट दंनाय बरकनि कप्लाय होनाय बरक तामनो जों कप्लाय खालायमेनो अर्थ दिनै तिप्रा दफानि हामजानो जों तेबो हामजाक मानि खालायनाय आबोन बागै दिनै बुबाग्रानि हामजाक मुंनो फैयै ताइ दिनै अदफानि थानसानो फैयै जों अजागा आम्बासाव 3टा जायगा जे पार्टिसिपेट खालायनानै थांदोंग आ जागाव नरक बरक जतनो दिनै जे निउज चेनेलनि बिसिंथि नायदोंनायनो बां गोसारनाय बरकनो फायदि जों सापर्ट खालायलायानो आरो सापर्ट खालायलायथिनिबो जों नुगौ केबो फ्रन्ट अफ फाइ खालायो केबो उनक्लक दै खालायो हाया दाना जे बसकांनि पाला आबो सिमिनो पाला क्राक आबो हाया बसकांगो तंगै सिगाङो जे नुकजांनाय पाला आबो क्राक उनक्लगो सुंजानाय पाला आबो रागो आमबागै गोबां मानसिनि आबो हायके हुइजागै जे पाला नि बासानाय नरकनि थानिव आं कक कसारो ताइ कायसा कक दिनै अजागा तिप्रा मथानि जे दिनै सापर्टार रकनोबो आं कक कसारनाय फायदि जों शान्तिपूर्णभावे जाहाथे बुथ इलेक्शन जों लायरि माननानै बुलाय तबलाय आबो दिनै बागै बतरिया প্রার্থী দিতে যাচ্ছি কোন আসন থেকে আমরা 3 নম্বর ওয়ার্ডে আমাদের মিসেস সেবা কলই এবং 4 নম্বর ওয়ার্ডে আমাদের অনিমেশ দেববর্মা এবং 12 নম্বর ওয়ার্ডে আমাদের রিঙ্কুমক এবং আমরা আশাবাদী তাদেরকে নিয়ে